नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बिपिएफनि मानसिफोरखौ बखिबा बे राकेशआथ' नंगौ सैथोखौनो बुंदों नोंथांमोना थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो। बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला हाग्रामा महिलारि सारनि हेंथायै पस्ट खालामनायनि हेंथायै दिनै माखासे रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। दिनै बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला मोनसे पस्ट खालामदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि उदैयाव जे अन्थाइ जानायनि बिसय दिनै हेंथा बुंनाय बायदियै पस्ट खालामदोंमोन बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला। बिनि सायावनो दिनै माखासे रायजो राजाफ्रा हेंथायै दिनै खेंफोरथि होदों। लोगोसे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों आरो जाय अनारा बे निउसखौ बानायदों बा बे पस्टखौ खालामदों बिनि हेंथायै कल रेकर्डिं रायलायनायखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांदो। ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव औ बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउस चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरो ना माने 17 बोसोर बे रायजो बुस्थुखौ जों राजाफोरखौ अलरेडि निउसाव फोसावफिनबाय नोंथाङा नायबानो जाबाय। रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों स' फाब नांदों होननानै बिदि फोसावदों। बिदिथ' फोसावाखै बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों बियो। लिराबा बे बोरै थाममेलाव फैखो बेयो? कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन। कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा इडिटर बियो बिदि माबा खालामदों। बेनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय निउसबो होबाय। नोंसोर बाय मिस्टेक जादों नालाय बेयो नोंसोर उइथ माबायाव फकासाव फैनानै क्लियारफिकेसन होनांगोन दै बे खोथाखौ खिन्थु जों बिपिएफ हिसाबै सहायनो हायाखै आरो इजि लायाखै। जों होबाय गोरलै अलरेडि दासो गोरलै नायबानो जाबाय बासान नोंथाङा। थारमाने सनमान दंना हाग्रामा सारा नोङो जोंबो जोंनि नोंथांनिल' नङा गासैबो बर' हारिनिनो सासे बिथाङा गेदेमा। औ औ बेखौ जों मिथिगौ दा माने बेखौ माने सुजुगिरि सासे गथ'आ उम कपि खालामदोंमोन कपि खालामनानै ओमफ्राय पेज बै फटकनि सायाव पेस्ट खालाम माने दा जेन'बा बे नोंसोरबोथ' मिथियोना माने नेथाया नेथा औ ओरैनो दा मा जानो नागिरदों बोथोरा रिजिनेल पलिटिक्सखौ फोथांनानै लाखिनांगौ सार्थ'आवसो खामानि मावनांगौ मिथिबाय। जोङो बेजोंबा बैजों बे बखिलायनायनि फोथांनाय माने जोंनिया जि मोनो बेखौ फोसावनांगौ बेयो जोंनि माबा खिन्थु बैयो कपि खालामनायावहा गासिबो कपि जादों नालाय औ बेयाव पेस्ट खालामनायाव गासिबो थालांजोबदों आरो बेखिनि बुस्थुआ। अननानै बेयाव बाय नोंसोरो मिस्टेक जादों नोंसोरो मिडियाया जाहैबाय पाब्लिकनि बिराद मोनसे सैथोथा खौरांखौ नोंसोरो पाब्लिकनि थाखाय फोसावदो माने उम बे वान साइड पलिटिक्सनि खोथाखौल' सोरखौबा बाख्नायनानै बुंनाय मानाय बेखौ दा खालाम ओमफ्राय सोरनिबा लिडारनि साजेसनाव निउसखौ सालायनो नाङा मिथिबाय। साजेसन नङा सोरबा लिडारा मा बुङो बेखौनो जों फोरमायना होनांगौ जायोना जों आरो एक्सट्रा बानायनो हायाना। बाथ्राया बिसो बिदि हाग्रामा सारा जि बुङो बेखौ जोङो देखा दिेखि बुंनानै होनांगोन। नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बिपिएफनि मानसिफोरखौ बखिबा बे राकेशआथ' नंगौ सैथोखौनो बुंदों नोंथांमोना थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो। एकदम जागोन सुर दे होमबा न' लालायनानै आं बिदिखौ माबा नायबाय थादों आं माने माबाखौ बे मिस्टेक जानायफोरखौ माबा खालामदों दे। बिराद गिदिर इसु जागोन बाबु मिथिबाय बेखौ दे आरो सेकेणड टाइम बिदि दा खालाम बेमाराव थानाय मानसिफोरखौ जों इसोरनाव प्रेयारसो खालामनांगौ। जायखि आरो लेभेलावनो जा बेमाराव गैया होननानैसो जोंखौ बुंहरबायना। दा थांनानै थानायावबो बखि जायो हाग्रामा सारा बेमार जाबाबो बखिजायोब्ला बेथ' सुबुंनि मोनसे धोरोम जानो हायाना पलिटिक्सखौ गारनानैबाबो जोङो मानसिनि जागोन दे नोंथां बिपद समाव नोंथांनि बिदि बुंनाया बुङो गासैबो सैथोआनो। सेकेण्ड टाइम बिदि दा खालाम दे। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि अनारजों जे माखासे रायजो राजाफोरनि रायज्लायहरनाय कल रेकर्डखौ थारैनो खोनाबाय। दिनै हाग्रामा महिलारि सारनि उदैयाव दिनै अन्थाइ जादोंमोन बे अन्थाइनि बिसय दिनै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला बिनि हेंथायै माखासे लिरनानै पस्ट खालामनायनि बेलायावनो दिनै कल रेकर्डिंआ ओंखारनो गोनां जादों आरो कल रेकर्ड जानो गोनां जादों नङा होनब्ला दा नोंथांमोना बिनि बेलायाव थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि पस्ट खालामनाया बिनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम
आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम।